वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल। नै लोगोफोर, दा जोङो भुटानाव दंफैयो। जोंनि भारत हादरनि साखाथियाव थानाय भुटान हादर, बेयाव जोङो गोदान बोसोरनि मुङै जोंहा बिथांजो आंजों बेरायफैदों। दा नोंथांमोननो बे भुटान हादरनि गासै सिनारिफोरखौ जेसेबां हागौ दिन्थिलांनो थाखाय नोंथांमोननो आवगायनाय जाहैगोन। दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। भिडिअखौ स्किप खालामालासिनो नोंथांमोना जाहाथे नायलांबाय था। नोंथांमोना भुटाननि गासैबो मोजां मोजां सिनारि, न' बां, दैमा दैसा, गासै नुथायफोरखौ नोंथांमोना नायनानै लानो हागोन। नैबे जाहैबाय जोबोद गोथौ मोनसे दै, गिलु बालुथार, बिराद गोथौ। नोंथांमोना नायनानै लाहरनो हागोन। आरो बै गोजौनिया जाहैबाय हाजो, गोजौ गोजौ हाजो दङ। दा हाजोखौबो जों गाखोहैगोन। नोंथांमोना नायबाय थाबानो जाहैबाय। बे जाहैबाय एसे सिगाङाव थांबा ब्रिज मोननाय जाहैगोन। बे ब्रिजखौबो नोंथांमोना दा नायनानै लानो हागोन। फैदो दानिया लोगोफोर, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाहैबाय। दानिया जों थांगासिनो दं। नै नोंथांमोना नायबाय थाबानो जाहैबाय। बहुद गोजौ गोजौ हाजो, ओरै हाजोखौ देखायनाय। गारिखौ सालायगासिनो दङ। लामाया जोबोद गोजौ गाहायथार, हाजो लामा नालाय, हाजोनि लामा। लामाया नै गेदा गिदिरथार, दैबो बोहैलायनाय दं, दैबो बोहैदों नै दैया। गोजौ जिसिबि दंलायो नै। देखायहरलाय एसे, भिडिअखौ देखायहर। नायनानै ला नोंथांमोन। देखाय मोनासै। जों दावखोगासिनो दङ। बेसेबां हागौ दावखोबाय थागोन जोङो। जोबोद मोजां लोगोफोर, नोंथांमोनहाबो नायफैनो हागोन भुटान हादरा माबायदि। जेबोआनो जायाखै। ब्रिज मोनलायबाय, ब्रिज। बे ब्रिज मोनफैबाय। नैबे जाहैबाय ब्रिज। जोबोद समायना ब्रिज बियो। नै दा जोङो दंफैयो मोनसे ब्रिजनि साखाथियाव। जोबोद मोजां ब्रिज बियो। नोंथांमोना जायखौ नुदों बे जाहैबाय जोबोद समायना रमायना ब्रिज। बिनि साखाथि फाखाथि गोजौ गोजौ हाजोफोर दङ। नोंथांमोना नायना ला, नै बहुद गोजौ गोजौ, बिराद गोजौ गोजौ हाजोफ्रा। नोंथांमोना निस्सय नुनानै नायफैनो गोसो जादों। आंबो फैफेराखैमोन, देग्लायसो फार्स्ट टाइम बेयो आंनि भुटान भिजिट खालामनाया। देग्लायसो फैजेननाय जादों। नायनो गोसो बहुद दंमोन आङो, नाथाय सिगाङाव फैनो हायाखैमोन। देग्लायसो फैनाय जादों। नोंथांमोनाबो नायफैनो हागोन। आरो जों थांगासिनो दं, आरो बिथोराव थांगासिनो दं सिङाव। नोंथांमोना फारि फारि दा नुलांबाय थागोन। नैबेयाव मोनसे साइन बर्ड दङ। बे साइन बर्डआनो जाहैबाय, साइन बर्डआव लिरनाय दङ, बेबायदि लिरनाय दङ। बे जाहैबाय वेलकाम टु
सेरजंगयं वेलकाम टू सेरजंगयं दा जों थांगासिनो दङ नोंथांमोना फारि फारि नायलांबानो जाबाय नै दायो जों खमला बायनानै जानो नागिरदों भुटाननि खमला जोबोद गोदै होननानै बुंदों बिथाङा फानग्राया दामा बेसेबां होनदों सोंनाय जासिगोन दे अरे भाई कितना बोला था 100 रुपये कितना है इसमें 12 है 12 माने फिथाइया 12था दङ 12था फिथाइजों 100 रां एबा 100 थाखा बुंदों बिथाङा आरो गोदै दंना गैयाथाय मीठा होगा ना पूरा मीठा है ना आच्छा गोदै दं होनदों बिथाङा बे जायगानिनो खमलाया दा जों बायनोसै आपसे कौन सा होगा बड़ा वाला 100 रांनि लाबाय लोगोफोर जानाय नायनोसै भुटाननि खमलाया गोदै होननानै मिथिखायो थेवब्लाबो बायना जानाय जाबाय दे लोगोफोर दे जाने नायनोसै बढ़िया बढ़िया ठीक है भैया भुटान हादरनि न' एबा बिल्डिंफोरा जोंनि इण्डियाननि न'जों गोरोबा बिथांमोननि न'आ जोंनिजों डिफारेन्स दङ बिथांमोननि न'आ गावसिनि माखासे भुटाननि सिम्बल दङ बे सिम्बलखौ होनाय जायो बेखायनो बिथांमोननि माखासे डिजाइनफोरा खोब समायना रमायना नुहैयो नोंथांमोना मोजाङै नायबानो जाबाय बिथांमोननि न' एबा बिल्डिंफ्रा जोबोद समायना आरो नोंथांमोना बेबायदिनो नायनो गोसो दङब्ला फैनानै नोंथांमोना नायफैनो हागोन जोबोद मोजां गोजौ गोजौ बिल्डिं दं बिथांमोननियावबो आरो समायना रमायना डिजाइन खालामनानै लुयो नायबानो जाबाय नोंथांमोन नोंथांमोननो देखायगासिनो दङ फारि फारियैनो